Sengna tinta ni bagai nuhun mani. Ang tini media no ring makarang ke ani ke ko ani bihi 29 तारिखो सादिwo थांमानि माने आंखाय सामुंखौ थांजा आं 8 टाव नखर थांखा ओंखाय आं सामुं पायाखै सारिखौ 5 ता दिगिरखौ गबनो कल खायका निता मैखरखौ नानै हिसंमानि ओंखाय आंबा सादिसो पाइखाब्रै साव ओंखाय नोंनि फायरिबा ओंखाय आंनि फाया दलक आं तिनि नाराग्रिखा थुखानि होनै ओंखाय खाना फासिवानि साव ओंखाय इंको टाइम फुंगो कल खायका ओंखाय एक बार रिंगै तै सिंलिया सुज अब थाखा बो सादिबो थांनो याबो उमन आफरु नो बो तो साव बेहला होई सावता साबो बायथां दलक टङै साव बुंले कुन साया बुंसाया हे दल टङै साव दलक बाय साता आबन परे ओंखाय आपन परे खाय ताइनि नखा एबेनो आं काम सामं खायति तिनो एबार कल खायतं बनो ओंखाय एबेनो सुज अमां सायदंसो ओंखाय आं आफरखाय ताइनि गबो खायका तिनिसो जते आं कल खायतं बनो आं मियाबो थुया जायाखाय अको 1 तारिख हयते थिमि आं थुया जाया एबे बनो कल खायमं दंगो कल बुफोर हाबनो होनै आं बता कक सानानि बर थांका आं बन ताम तो ताम सका वानाय दिबा ओंखाय आं बाखै आं खायमं बतता ओंखाय नि हिंनि मुंखाय ससमिला देबबर्मा वनि मुं अमरजीत देबबर्मा बकी चलाबा जाखारका नाकी कमाओ नंताम खाखाय आंखाय आते खारखाना रखनै वाले वान सकोटा बरन चा रक सायदमान आबो चा रखा सजुमेता बिसे बोसोर बागै कायजमानि उमरं कायजमानि इको 2015 कायजम हंगाय इको 9 बोसोरक चलिकता बो पीएस में खबज चिनमखाय इको कल्याणपुर नामा पारान मुंखाय फाल्गुनाबारी चेहराव दातं चेरायतंगु चेरायनि मुंखाय रिकेश देबबर्मा बकला जव परि दं थिरिवा ककरो तो गोबां मन सामनगो ओंखाय आं सोंखायबा मारे संबाय कक साव तय संबाय कक सावनि सायदं ओंखाय आंबो आसिगलखौ खायजाया सामगु थांगु ओंखाय काम रंले खायतं आंखायखौ सामखौ जागो तर फास्टिनि नखरनो को मजोजों नायता जाहाथे आं बिहिनो जेखिनि नुका हांखाय किसा नगद तुनि फाइनां फुन रमबुई माने इखायबा आं फुन जुबास माने गथन नाम्बार आं कन्टाक्ट रिनाय आं को कन्टाक्ट नाम्बार 9862513905 और जेखिनि नुका हांका न आरो आन नम्बर कल खायतो जेसा को आं आन बिहिनो नांगौ अब थां नों सायदामान बजागाव थां खारहागा बजा रावबाय थांगाना सायदामान नों निन मानो नों खारा खादां निन मा नक रको कक दसा बैबाय सावो चलाबाय दसा दिल्ली दसा दिल्ली ओंखाय निन मुंता मा रिकेश निन मानो नोंना ना नांगौ निन मा ताकसो जरति न करै नों ताम गजानाय खारा खातां नों निन मानो besok dindong hananin mano kere. Tiga din.